गोथार लामा बेदि जिउनि गोथार लामा सैथो आरो धोरोमा नंखाय नङा। इसोरखौ सिबिब्लानो धोरोम बुङा। सुबुंनि गेजेराव अननाय गैयाब्ला सैथोनि लामाखौ रावबो मोननो हाया। गोथार लामाखौ मोननोब्ला मुगैनाय नासयनाय गोसोआव दाला। सायावल' अननाय दिन्थिनो सानोब्ला थार आरो सैथोखौ सिनाय हायाब्ला सौथुगोन असैथोजों मालायखौ थगायोब्ला। गोथार लामायाव दङ जेब्लाबो गोग्गो आरो गोथार अननाय बयखौबो दुखु खैफोदाव गोग्लैनाय नुब्लानो बोखांनायखौनो गोथार आखु बुङो। गोसो गुसेबजों जेबो मावनो हाया रावबो। गोथार लामाजों जिउआ गोजोन। रां रुफाजों देरगाबोला दुखु मोनगोन। रां रुफायानो माब्लाबा गलाम जाहोगोन। मालायखौ थगायोब्ला नोंनो गाब्रनांगोन। उन दाहायाव गावनो गोग्लैहैफिनगोन। गोग्गो साननायानो गोथार लामा। मालायखौ अनसायनो रोङोब्ला निदान आफोदाव बानजायोब्ला नोंहा दुखुआव गोग्लैगोन जेबोला आंखाल गैया नोंहाबो राहा लामा। गोथार लामायानो जादों सत सैथो धोरोम आरो गोग्गो साननायजों गुबै लामाखौ मोननो बिनि गेजेरजों। गेदेर उन्दै सानना लाबा बयखौबो अननायजों स्रांनि लामाखौ मोनो थार मावनायजों।